Tini jing kaisa balai nangmani balai important es cikon saka press release makaika. Sung itu saimano sung tabu dilligo tongo sung ঠিক 5টার সময় 5 PM जों दिन अमित शाह बरं मोनां होम मिनिस्टार जों बनि नव थांनि मालाइखा बन क्वार्टाराव जों पार्टी आइपिएफटी नि सेंट्रल कमिटी नि अंगई जों खरगबुरि दंगो दिनै एजिएस जिदन देबरमा दिनै बरं मोनां एमएलए प्रशांत देबरमा दिनै बरं मोनां एमएलए दनो त्रिपुरा ते आं जों खरगबुरि फांगो जों फार्स्ट प्रायो दिल्ली फाइका किन्तु पहिला जों बाय 3टा समय मालाय दंमानि किसा टाइम चेंज सिंगै बजनो साहका 5टा समय फाइसि दिनै जों ठीक 5टावनो जों बनि नाव थां सौइका बनि परे बजनो 10 मिनिटनि परेगो बजनो कल हैका बनि चेम्बारो बे जों खरगबुरि जों बाय कक सालायका जों पॉइंट टू पॉइंट जों बाय कक सालायका ते आरो कतरां बलायखनो तंग थक्का बलाय खुसिनखा बो जोंनो नुगुइ बलायखनो जोंनो वेलकाम खालायखा जोंनो बो चारो खांखा ते बहायनो जोंनो बरो फाइसुरक चारोखा बलायखनो तंग थक्का बहाय बरो कतर जोंनो बो माइ खायमने बागै जों वन बाय वन जे पॉइंट ऑफ डिस्कशन जों बनो मेमोरेंडम साबित खायखा कॉपी ऑफ मेमोरेंडम ते जोंनो रिसारोखा ते खुमबुया फका के प्रायबो जों आधा घंटा हाय हाफ एन आवर जों बनो बतनो टाइम देखा जों वन बाय वन बनो जों साना चेष्टा खायखा दिनै जे एजेंडा मते पॉइंट ऑफ डिस्कशन पहिलानो जों orna रखा दिनै 1 नंबर त्रिपुरानि स्टेटहुड डिमांड आरो जों बनो साइकेल रखा जों ताङै त्रिपुरा देबो सेपरेट स्टेट खाना एडिसी एरिया न आबो बनो जों साइकेल रखा दबो साबो अब तो ठीक न अब दाबी दंगो अब तो सिरियास डिस्कशन नांगो सिरियास टॉक नांगो अब नि खाइथंदि अब कुछनि आपत्ति करै हायनि बचनो कमेन्ट खाइगा सेकेंड के जों साका दिनै हाई लेवल कमिटी थांनाय 2018 आव खाइजाक माने इलेक्शन सिगां वो हाई लेवल कमिटी नि रिपोर्ट abona जोंनो किसा रनि साका गबो साबां साइमानो अब ओ कमिटी हे कन्टिन्यू नाय हायनि बसाव बन पर जों 3 नंबर पॉइंट ऑफ डिस्कशन जों रखा दिनै स्पेशल रिक्रुटमेंट ड्राइव जों बन साइखनाखा दिनै तिबा हास्तेगो गोबां मा दिनै बेकार दिनै गोबां मा दंगो स्पेशली एसटी एससी आरो हाजार बेकार क्लाइ दंखा abona जों स्पेशल ड्राइव खालायै बन चाकरि ना बागै जों बन कयखा इनके बसाव आबनते जों दिनै मुख्यमंत्री बा दिनै स्टेट गवर्नमेंट बो सालायनाय हायनि बो कक रखा तेबेले इम्पोर्टेंट कैसे तैसे दंगो आबोंखाय एमेंडमेंट ऑफ 6 शेड्यूल टू द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया जों साइमानो अब थांनाय बोसोर गासै कमिटी खाजाखा 125 कॉन्स्टिट्यूशन एमेंडमेंट बिल अब जत नॉर्थ ईस्ट पि खाजागो सुतिप्रा सिमिया दिनै डिस्ट्रिक्ट काउंसिल एडिशनल तेबे एम्पावर खायना बागै गासै कमिटी खायजाखा अब अलरेडी कमिटी रिपोर्ट सबमिट खायखा aboni कमिटी नि चेयरमैन कांग्रेस नि नेता राज्यसभा एमपी आनंद शर्मा बखे अब आ कमिटी नि चेयरमैन बर अलरेडी रिपोर्ट सबमिट खायखा तब अब सुदु लोकसभा राज्यसभा गो अब टेबल नै अब बसाव तै बसाका अब एडिशनल जों साका दिनै एडिशनल तेबे एम्पावर खायना बागै जों नमेनक्लेचार जों बुं बायनो स्लायनाय अब जों साका दिनै स्टेट गवर्नमेंट होइदो जों अलरेडी एप्रुव करहका दिनै काउंसिल ऑफ मिनिस्टर दिनै कैबिनेट अब जों एप्रुव खायजा अब टीटीसी त्रिपुरा टेरिटरी काउंसिल अबायखौ बुं जों रिलायखा तै डिपार्टमेंट बारना बागै जों सालायखा आरो जों 43 डिपार्टमेंट ना बागै जों बय सालायखा इनके बसाव अब जों सालायनाय इनके बचनो कग्रिखा फाइने अगस्त मासेगो फाइने मास अगस्टआव बो त्रिपुरा फाइनायनि परेगो आबर नथै जों ते डिटेल जों कक सालायनाय बट बीजेपी आईपीएफटी जों मिलिगै जों कक सालायनाय हिबो साखा मोसबालि बो अगस्त मासेगो बो त्रिपुरा फाइनायनि कक
आजाराव जोंनो IPFT नेताराव बाय तै BJP नेताराव बाय के बो कॉक सलाइना ही अब कॉक साव तै बेले इम्पोर्टेंट कैसा के जों बनो और मेंशन खायखा अब के लास्ट दिन पॉइंट दङ inclusion of KOKBOROK in 8 schedule o tin KOKBOROK no 8 schedule खाने बे सलाइखा तै जों साका रोमान स्क्रिप्ट आव कॉक जों साका आव रोमान स्क्रिप्ट खा अब लॉन्ग पेंडिंग डिमांड जों बनो साइड रखा अब लॉन्ग पेंडिंग डिमांड आं ते बनो बुजावनो चेष्टा खायखा जे अलरेडी रोमान स्क्रिप्ट नि बागै आरो तीनटा भाषा कमिशन खायजाखा ओ भाषा कमिशन रिपोर्ट अब जत्तनो इन फेवर ऑफ रोमान स्क्रिप्ट हाइन बनो साका गाबो हान बसाबा अब डिसकसन मा खायनाय जों BJP IPFT मिलगैनो आबनो ओ इशुनो सल्व खायनाय हानि बसाका इखौ मा हाय खलाय जों बबाय दिनै गाहामखौनो जों बय मालायखा सुदा आं सिमिया दिनै MLA दिनै दनद त्रिपुरा बब कक साका दिनै जितेन्द्र कक साका गते दिनै प्रधानत जों जत्तनो शेयर खायलेखा इसे जों कक सालायखा जों खरगबुरै नेता फायनाय दं जों जत्तनो जेमान